खुलुमबाय दिनै बैसागनि 1 तारिख that means बैसागु जागायजेनबाय बे समाव गोसोआव मैला मैथा मोजां मोननाय गाज्रि मोननाय गासिखौबो मैयानि लास्ट डे आवहाय लास्ट डे अफ सैत्र बेयाव जोङो हगार हरजोबबाय आरो दिनैनिफ्राय from today मोनसे गोदान मिजिं लानानै जोङो गावबागाव जिउखौ जागायनोसै मावनाय दांनायानो हो गावबागाव दैलि लाइफआव गावबागाव संसार लाइफआव दा बिदिनो दिनैनि बे बैसागु समाव सेंग्रा सिख्लायानो जा बोराय बेन्थ'आनो जा बयबो बैसागु फालियो गोसोनि साननायफोरखौ फिलिंसफोरखौ फोरमायलायो जोबोद इन्ट्रेस्ट जोंनि बर'नि बे बैसागु फेस्टिभेला जों बेखौ गाजा गोमजायै नांलायनाय गैया खमलायनाय गैया सेलेब्रेट खालामो जौ गिसिजों दा दिनै आङो बेखौनो बुंगोन दिनैनि समाव सोरखौबा आङो बखि हरनो गावबा गावखौ गोजौआव दोनहरनानै गुबुनखौ बखिनो बा गुबुनखौ गोजौआव दोनहरनानै सोरखौबा बखि हरनो आङो बिदि सानाखै दिनै 1 तारिख बैसागनि बे 1 तारिखआव नोंथांमोना जाहाथे जेखि दोलोआव थाया मानो जेखि अर्गानाइजेशननि दैदेनगिरि जाया मानो गासैबो समग्र बर'नि लिडारफ्रानो नेताफ्रानो मावथिफ्रानो आरो गासैबो लाइमोनफ्रानो जाहाथे मोजाङै मोजां बोसोर जोबजासे गावबा गावनि जिउखौ खुंलांनो हायो आं बेखौ इसोरनाव कामना खालामबाय बेजों लोगोसे दिनैनि रंजालि बे बैसागुखौ जाहाथे साफ्रोमबो बर'आ धोरोम बासिया जासे जाहाथे फालियो बेखौनो आङो बयनावबो आरज खालामबाय दा जोङो बे समाव जोङो बयबो रंजानानै सोरबा लिडारजों पलिटिकल ग्राउन्डआव ग्रास जालायदोंबाबो पलिटिकल ग्राउन्डआव जोङो दुखु मोनलायदोंबाबो दिनैनि समाव आखाइ हमलायनाय नुयोबा बेयो मोनसे one of the most important example बे जानानै थागोन दा बेखायनो बेफोरबादि मिलायलायनायखौ माखासे फोरबोनि गेजेरजों खिन्थालांनो हायोबा लिडारफ्रा फोरजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हायो दा बेखायनो हाजार हक फोरजाफ्राथ' मा मोजां लिडारनि खोथाजोंसो थांखायो रायजो राजाफ्रा बेनिखायनो जे दैदेनगिरिफ्रा माखासे आखुखौ आरो मोनसे खोथाखौ आङो रिक्वेस्ट खालामनो सानो जेखि पलिटिकेल लाइनजों बखिलाया माने जेखि पलिटिकेलनि लिडारानो जाया मानो इयुन जोलैनो गियानखौ होलांनांगौ आं बेखौ आरज खालामबाय दिनै 1 तारिख बैसागु जागायनायाव जे दैदेनगिरिफ्रा सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरियानो जा सोरबा समाजखान्थिनि दैदेनगिरिफ्रानो जा इयुन जोलैनो फोरोंलां आङो दिनैनि तारिखआव प्रमद बर' बिथांखौबो बुंगोन हाग्रामा महिलारि सारखौबो बुंगोन सोरबा लरेन्स इस्लारि सारखौबो आं बुंगोन समाज सिबियारि बिथांमोन दावराव देख्रेब सारखौबो आङो बुंगोन अमर सिं सारखौबो आङो बुंगोन दिपेन बर' सारखौबो आङो दिनै बुंगोन खोरोमदाव औवारि सारखौबो आङो दिनै बुंगोन जे बिथांमोना गावनि सिङाव थाखुमानाय माखासे गियानखौ जाहाथे इयुन जोलैनोबो फोरोंलाङो गावसोर मोनबोनाय अनुभब एक्सपिरियेन्सखौ जाहाथे जोंनोबो एक्सप्रेस एक्सचेन्ज अफ आइडियास जाहाथे होलायलायो फोरोंलाङो बबेबा माध्यमनि गेजेरजों बेखौ आङो बयनावबो आं खावलायदों स्पेसियेलि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो जथेस्थ रोखोमनि नलेज दं बिथाङाबो इयुन जोलैनो फोरोंलांथों हाग्रामा महिलारि सारनावबो माखासे गोबां बिटिसिनि चिफ जाबोनाय बिराद गोबाव बिथांनावबो गोबां केपासिटि दं खामानि मावनो हानायनि बिराद नलेज दङ बिथांनावबो बिथाङाबो जोंनो गावनि नलेजखौ फोरोंलांथों दा बिथाङाबो इयुन जोलैखौ गावनि हिम्मत गावनि साहस गावनि मावनाय केपासिटि टु डु वार्क बे बुस्थुखौ हाग्रामा महिलारि साराबो इयुन जोलैनो फोरोंलांथों दिपेन बर' साराबो फोरोंलांथों बेखौनो आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आरज गाबनानै नोंथांमोन बयनिसिमबो फिन खेबसेबाव वान सेकेन्ड आङो खर' गंग्लायनानै खुलुमनाय जासि अननानै हेपि बैसागु बे खोथाखौ बुंनानै आङो फोजोबबाय थेंक इउ